बे 17 बोसोराव जितु जोंहा जोङो हाग्रामा महिलारि सार नङा होमबा बिथाङा जितु रुलिं खालामदों दैदेनदोंमोन दा बिथांनि बे 17 बोसोरावथ' जोङो हमनानै ला गफुर जोङो थागिबि हिसाबै जों खुनु बेबादि जोङो डेभेलपमेन्ट जों मोननो हायाखै इभेन जोङो बै समावहाय जितु बेवहाय जोङो गफुर हिसाबै जों जितु मा होनगोन पन्सायत जितु जों देरहादोंमोन जों पन्सायत जों देरहानायावबो जोङो खुनु जों माने बिदि स्किम मोननो हायाखै आरो जों आसा खालामदोंमोन जितु जोङो पिटिएफ हिसाबै जितु जों पन्सायतखौ जों देरहाहोबाय जों बिथांनिफ्राय बा जोङो पिटिसिनिफ्राय जों बेबायदि बिराद जों मोनसे डेभेलपमेन्ट मोनसिगोन जौगालु जों खामानिफोरखौ मोनसिगोन माखासे जोङो डेभेलपमेन्टखौ जों मोनसिगोन जों बिदि आसा खालामदोंमोन नाथाय जों बे 17 बोसोराव जों जेबो माने जों बेबायदि जों डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायाखै इभेन जों नैबेखौ दुखु मोनदों जितु हाग्रामा सारखौ बिथाङा जेब्ला जोङो पन्सायतखौ जों देरहाहोयो बिनि उनावहाय बिथाङा जितु जोंनि बे सानजा फारसे बिथाङा फैयो अब्ला बे समाव बिथाङा डिब्रुगड़ ना ओरै अबेबा साइडजों बे बिथाङा जितु हारसा जितु एरिया बेयावसो माखासे क्रर थाखानि माखासे सेंसन बिथाङा हैनायखौ जों नुदों आरोखि दा जोङो जितु बिटिआर सरकार जितु जोंहा सार प्रमदनि दैदेननायाव इउपिपिएल जितु गभर्नमेन्टनि गेजेरजों जों माखासे जितु हानि जितु जोंहा जेंना दङमोन दा बे हानि जेंनाफ्रा दिनै अलरेडि जोबनानै फैबाय आरो माखासे जितु खामानिफ्रा जागासिनो दं नङा होमबा हानि समस्याफ्रा दा जों बेखौ जोङो मावनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय जों आसा खालामदों माखासे इयुनावबो जितु बिनि माखासे समस्याफोर दंबावो बेखौ माने समस्याफोरखौ जोङो क्लियार जागोन होननानै जों आसा खालामदों आरो बिनि माबाखौ जों मोनना जों आसा खालामदों आरो खुलुमबाय आंनि मुङा श्री फिलन बसुमतारी आंनि बे गामिनि मुङा खराइगुरि दा नोंथांनि कुइसनाव आं बेखौनो बुंनो सानदों फाइनालि जितु जों मैयानि मिटिं जों बे मिटिङाव जों जितु बे जोंनि गामिया बिटिआरआव जितु इनक्लुसन जाबाय जों बे रादाबखौ मोननानै जों जोबोद जोङो खराइगुरि गामिनि जोङो रायजो जानानै जों जोबोद जों गोजोननाय मोनदों आरो जोङो बे एखे समावनो जोङो जोंनि बिटिआरनि सिएम सार प्रमदखौ जोङो बे जोंनि गामिया जे बिटिआरआव दिनै इनक्लुसन जाबाय बा सोसनजाबाय जों बे रादाबखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय जों सारखौ जों गामि जानानै जों रोजा रोजा जों साबायखर बावहरनाय थाबाय इयुनाव फैबाय थानायावहाय अबे दोलोखौ सापर्ट होगोन होननानै नोंथांमोना बुङो जोङो इयुनाव जोङो जोंनि गामि जितु खराइगुरि जों जानानै जोङो इउपिपिएल दोलोखौ जोङो इयुनावहाय जोङो सापर्ट होगोन होननानै जोङो थांखि लादों आरो जों बे हिसाबैनो जों दा गामियाव खामानि मावगासिनो दङ आरो अलरेडि जोंनि बे गामियाव जों बुथ कमिटि जों दानाय जाबाय जा सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दङ राजिब बसुमतारी आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै आङो फिलन बसुमतारी आरो प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा प्रदीप मोसाहारि बिथाङा बे बिबानाव दङ आरोखि दा जोङो माखासे जों दैदेनगिरिनिफ्राय जों एसे एसे जों खोनानो मोनदों माखासे जोङो जितु जों बिटिआरआव हाबनाय लोगो लोगो इन्टारनेलि जेनेबा दाथ' फुल फ्लेजेड जेनेबा जोंना माखासे खामानिफ्रा डेभेलपनि खामानियाथ' जों मावजायाखै नालाय ओमफ्राय दा बिनि सिगां माखासे जोङो बिदिनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुप बिदिनो माखासे जोंनिफ्राय जाय रेजिस्टार जितु सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननि कागज पत्रखौ लानाय जादों डकुमेन्टसखौ लानाय जादों आरो लोगोसे स्टुडेन्टफोरनि थाखाय जितु स्कलारशिप बिनि माखासे जोंनिफ्राय डकुमेन्टस जों लानाय जादों आरो जों बे मथे जोङो बिथांमोननो जों होनाय जादों आरो ओमफ्राय जों आसा खालामदों जों उनावहाय बेबादि जों माखासे डेभेलपमेन्टखौ जों मोनगोन होनना जों आसा खालामदों हमनानै ला जोंहा जितु गोलाव सम जों बे जों ओनसोलाव दंमोन जों खुनु जों हमनानै ला लामानि मोनसे जोङो कमिउनिकेसन मोनसे जों मोजां बेबायदि जोङो डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायाखै आरो बेबायदि जों माखासे स्कुलफोरनि जों माखासे जोङो बेबायदि जों डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायाखै बेनिखायनो जोङो नैबे बिटिआरआव जों जितु जों इनक्लुसन जाबाय जों बिनि गेजेरजों जोङो जोंनि सार प्रमद सारनिफ्राय जों आसा खालामदों जों माखासे बेबायदि जौगालु बा डेभेलपमेन्ट माखासे स्किमफोरखौ जों मोननो हागोन होननानै जोङो आसा खालामदों बे 17 बोसोराव जितु जोंहा जोङो हाग्रामा महिलारि सार नङा होमबा बिथाङा जितु रुलिं खालामदों दैदेनदोंमोन दा बिथांनि बे 17 बोसोरावथ' जोङो हमनानै ला गफुर जोङो थागिबि हिसाबै जों खुनु बेबादि जोङो डेभेलपमेन्ट जों मोननो हायाखै इभेन जोङो बै समावहाय जितु बेवहाय जोङो गफुर हिसाबै जों जितु मा होनगोन पन्सायत जितु जों देरहादोंमोन
जों पन्सायतजों देरहानायावबो जोङो खुनु जों माने बिदि स्किम मोननो हायाखै आरो जों आसा खालामदोंमोन जिथु जोङो बिपिएफ हिसाबै जिथु जों पन्सायतखौ जों देरहाहोबाय जों बिथांनिफ्राय बा जोङो बिटिसिनिफ्राय जों बेबायदि बिराद जों मोनसे डेभेलपमेन्ट मोनसिगोन जौगालु जों खामानिफोरखौ मोनसिगोन माखासे जोङो डेभेलपमेन्टखौ जों मोनसिगोन जों बिदि आसा खालामदोंमोन नाथाय जों बे 17 बोसोराव जों जेबो माने जों बेबायदि जों डेभेलपमेन्टखौ जों मोननो हायाखै इभेन जों नैबेखौ दुखु मोनदों जिथु हाग्रामा सारखौ बिथाङा जेब्ला जोङो पन्सायतखौ जों देरहाहोयो बिनि उनावहाय बिथाङा जिथु जोंनि बे सानजा फारसे बिथाङा फैयो अब्ला बे समाव बिथाङा डिब्रुगड़ ना ओरै अबेबा साइडजों बेहाय बिथाङा जिथु हारसा जिथु एरिया बेयावसो माखासे क्रर थाखानि माखासे सेंसन बिथाङा हैनायखौ जों नुदों आरोखि खिन्थु बे थाखाखौ जिथु जोङो बिपिएफ हिसाबै जों देरहादोंमोन बेयाव जुदि जों माखासे अनुदानफोरखौ होयोमोनब्ला जों बिराद जों गोजोननाय मोनगौमोन दा जोङो जिथु बिटिआर सरकार जिथु जोंहा सार प्रमदनि दैदेननायाव इउपिपिएल जिथु गभर्नमेन्टनि गेजेरजों जों माखासे जिथु हानि जिथु जोंहा जेंना दङमोन दा बे हानि जेंनाफ्रा दिनै अलरेडि जोबनानै फैबाय आरो माखासे जिथु खामानिफ्रा जागासिनो दं नङा होमबा हानि समस्याफ्रा दा जों बेखौ जोङो मावनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय जों आसा खालामदों माखासे इयुनावबो जिथु बिनि माखासे समस्याफोर दंबावो बेखौ माने समस्याफोरखौ जोङो क्लियार जागोन होननानै जों आसा खालामदों आरो बिनि माबाखौ जों मोनना जों आसा खालामदों आरो जोंनाथ' दा धोनस्रि औ केन्द्रजों जों गोलैदों आरोखि गामि हिसाबै बबे केन्द्र गामि हिसाबै जोंना माबा गामि हिसाबैथ' खेर'नि सोनाब खेर'नि जों गोलैदों आरोखि भट केन्द्र आरो जेनेबा